mutu kelayo tinini nungi buskanggo besai kok sapuro 2019 bisiwo o mathono o jagano tring bisi ketal kolai pro ano khate tukmani adino musikaino tongthokka je singoro muti hai stage kilifano adino bo musikaino naithokka yei khaijaka ba musikaino oroni bororok khasrang layei naithok unglayei pangdano tisalaja adini kongno tabuang mutu mano chini laibumani kok angkai saglak chini Bires babu sebayi sukrubai norna saikanadika tamni ingkakai angka kahamaya paro chini boram ganang minister no bini tuifang bai bini direction bai ba bon tui dulma bai no musik sing sasa naithok khalayei sing tinoro panda khaimangkha abuni bagai bono jara chubanai এবং যারা নাইমথান যারা মুরুকনাই যারা গোबां मा मिडिया যারা फायनाय आं बरनो बखा गाहाम याफारो आं कायसा चिकनसानो कक सावानो अत्रिं बिसि कतालनो रुगै आं कक तुन कायनि सिका कायसा काय चिफ मिनिस्टारनो सिका ताय जत्त मिनिस्टारनो खबै बिरोधी दलनि अजामारनो साका त्रिं ni 21 तारिख जों हरदि बरक तिरिं पालायो 22 तारिख सरकारि छुट्टी खालामनानै बागे ताय कायसा आं चिटि सिका अमंखा चिनि 22 तारिख छनि 22 तारिख कायसा परीक्षा दंगो टीपीएससी ओ अबंखा इन्सपेक्टर अफ इलेक्शन नि कायसा पोस्ट नि बागे 8 दिननि छुट्टी सानै आं टीपीएससी नि चेयरमैन न ताय सेक्रेटारि चिटि सैमानि साइमाया कायथबनि हमारी मानिदा 22 तारिख नि परीक्षा इंस्पेक्टर ऑफ इलेक्शन नि जे पोस्ट नि जे परीक्षा आबनो बातिल खालायजाखा आबो किन्तु फुनुक जाका और जे नॉर्थ ईस्ट काउंसिल नि मीटिंग नि बागै आमनि कोनो कैंसिल खाजाखि बानो आं खबर मांखा जे जों चिटि सैमाबाय टीएसएफ आंदोलन खालायनायनि बागैनो अमनो मोथाक जाखा दिनै आं साइमानो आबनि बागै चिनि जत्तनि थानसानि फानबायनो अमं खाना दिनै आं खाख्लायो आं पाइथागो अकम नरनो कुचारि कलांनाय चिनि अतुला सिकरो नायथक खायै मुसुक मंच कतर खालायै पानना खालायमानि हाय चिनि रामचंद्र गातनि हाथाय बारियावबो जों दिनैनि सिमिनो आरोबो फुड फेस्टिवल खालायै पांडा चेंखा आरो बथानाय नंगाकाय खना आरो पांडा कतरुंनाय चिनि बरम गनां मिनिस्टार बथानाय ते गोबांना नगराय फायनाय नंगाकाय आरो चिनि हासपेफा मियां बबे मालायफ्रु ब फायनानि क बक ग्रिखा बेके जिंखा खालायो चिनि सिकला सिकली न खबै जत्त चिनि दफानि बरम न खुनुनानि बागे चिन अरुणाचलनि जेनिकाय तामिलनाडु चंगारो साकनानि बागै तुका शर्मिली देबबर्मानि तुई बिनि तुई गुरमाबाय खा थानचा मोसामं डेन्स ग्रुप नो तुका पारमिता रियांगनि ग्रुप नो चंगारो तुबि फायका अमरा कारिबो चिनि दफानि मोसानाय जे खुमुलुंनि चिनि जे मोसानाय रंनो बरनोबो चंगारो तुबि फायका आंनो रंनो कुचारो नरबो फायनाय फायदि अ चिनि तुलासी कोनि हाय चिनि रामचंद्र गातनि आथाय बारिवो मुसक सावैनो नरना हाय एडवांस स्ट्रिंग बिसिकता ताय क्रिसमास नि थाका हमया फरै आन को मुसंग अंसितुन जतनना हामबाय खुलुमका।